बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव आरो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटि गुवाहाटीनि हेफाजाबजों जोङो जोंनि लाइमोन फरायसाफोरनि इयुननि जिउ राहा जानाय आरो बिथांमोनखौ बेनि सायाव थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि बेन्दोङाव सिनाय गुबुन गुबुन जिल्लानि जोंनि क्लास 10 आरो क्लास 12 पास जानाय फरायसाफोरखौ 50नि बांसिन जोङो डाउन टाउन इउनिभारसिटिनि आन्जादाव गुबुन गुबुन बिथिङाव फरायनायनि थाखाय जों खाबु होनो नाजानाय जादों आरो बेनि थाखाय दिनै गलाघाट जिल्लानि जोंनि सानखाथियाव थानाय मोनसे इउएन एकाडेमिनि लांगोनायाव जोङो मोनसे बेनि हाबाफारि लानाय जादोंमोन। बेयाव सासे गुवाहाटी आइआइटिनि रिसार्च पार्सन अन्जन चौधुरी बिथाङा फैदों आरो बिथाङा सासे मोजां बेबादि रिसार्च पार्सन गोबां बाथ्रा बिथाङा बुंबाय। आं सानो बेनि गेजेरजों गथ'फोरा जोंनि फरायसाफोरा गोबां इयुननि जिउ लामा दानायाव आवगायलांनायाव थुलुंगा मोननो हागोन आरो बेनि थाखाय आं खावलायगोन जोंनि फरायसाफोरखौ गासैबो फरायसायानो बेनि सायाव गासै डिटेल्सखौ मिथिनो थाखाय जोंनि बर' कसारि काउन्सिलजों बिथांमोना जगाजग खालामनो हागोन आरो बिनिफ्राय जों फर्म होगोन। बे फर्मखौ बिथांमोना अफलाइन अनलाइन मोननैबो खालामनो हागोन आरो बिनि उनाव जोङो बिथांमोनखौ गुवाहाटी आरो धेमाजियाव मोननै अपसन होगोन। जाय फरायसाया जेराव एग्जाम होनो हायो एन्ट्रेन्सखौ बेयाव होनानै बेनि उनाव जों सायख'नानै लानाय जागोन आरो आं सानो बेनि गेजेरजों जोंनि जिहेथु बर' न'खरफोरा फ्रायानो जिउ राहायाव गोबां लोरबां। जोंनि बे काउन्सिलनि मददजों निस्सय जोंनि गथ'फोरखौ जों फरायहोनानै गाव सरकारि साकरि मोनाबाबो गावनो गाव प्राइभेट माबा मोनसे खुलिनानै बा सोरजोंबा थानानैबाबो मावनानै गावनि राहाखौ गावनो दिहुनना लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। बेनि थाखाय आं साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरखौ गार्जेनफोरखौ बे बेलायाव गोसो होनानै जोंनि काउन्सिलजों जगाजग लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दा जोङो पार्सेन्टेजनि खोथा बिदि साननाय जायाखै। एप्लाइ खालामग्रोगोन, बेनि उनाव इन्टारभिउ जागोन, बे एन्ट्रेन्स जागोन आरो बिनि उनाव जोङो सायख'नाय जागोन आरो बाखि माबाखौ बिथांमोना जगाजग लाबा मिथिजोबनो हागोन। दिनै बर' कसारि गावहायुङारि खुंथाय आरो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिनि दैदेननायाव आरो लोगोसेनो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, गलाघाट जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथाय बे आफादफोरनि हेफाजाबाव दिनै जायफोर फरायसाफ्रा 2024 मायथाइनि आन्जादाव जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आन्जादाव फरायसा बिथांमोना उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ दिनै मोनसे बरायनाय लोगोसेयैनो मटिभेसनेल मोनसे प्रग्राम बा जिउ थुलुंगाखां होनाय जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिया जोबोद मोनसे मेहेरगोनाङै जाफुंबाय होनना बुंनांगोन आरो बेयाव गासैबो फरायसाफ्रानो जोंनि नैबे हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैदों आरो बियो मख'नो गोनांदि आरो जों आफाद हिसाबै जों गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' कसारि गावहायुङारि खुंथाय गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम जों साबायखर जों जासिदों। बिथांमोना जोबोद मोनसे मोजां हाबाफारि लादों। सोलोंथाइ बिथिङाव जोबोद मोनसे फरायसाफोरनिसिम मोनसे थुलुंगाखां होनाय हाबाफारि लानाया जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जादों होनना जों सानो आरो बेयावनो बिथांमोना मोनसे आरो बाख्नायथाव हाबाफारि लानो थांखि लादों। जायफोर फरायसाफ्रा न'खराव रां राशिनि थाखाय बिथांमोना मोनसे मोजां थाखोआव बा मोनसे मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लानो सानदोंब्लाबो रांनि उसुबिदायाव न'खरनिफ्राय हायाखै, बेखौ बिथांमोना फ्रियावनो फोरोंनो होननानै मोनसे बिथांखि लादों आरो गोबां फरायसाफोरनोनो मोनसे स्कलारशिप होनानै फरायसाफोरनि जि फरायनायाव मोनसे सोलोंथाइ लानो मोनसे बिथांखि लादों। बे फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोनसे बाख्नायथाव होनना बुंनांगोन आरो बेखौ जों आफाद हिसाबै जों काउन्सिलनि बर' कसारि गावहायुङारि खुंथाय गासैबो बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेस्वर बसुमतारी आरो लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां रमेन पि नार्जारी बिथांमोननिसिम साबायखर जासिनांगोन आरो बे हाबाफारिखौ एबारल' लायालासिनो
जाहाथे बोसोरफ्रोमबो लालांबाय थायोबा जोंनि बर' माहारियाव सोलोंथाइ बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा गोजौ थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय थागोन आरो मोनसे जोङो गोजौ थाखोनि जों इयुननि समाव जों डाक्टार इन्जिनियार UPSC गासै बिथिङाव जों मोननो हागोन होनना जों आसा खालामो। गोजोननाय थाबाय डिपुटि चिफ बिथांखौ সকলো অতিথিসকলক মাইলপন কৰিবৰ কাৰণে সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ। से मिनिट आर'जनि थाखाय जागायबाय।